मानोना अनिल आरो सुबर्न बिसोरो लांदों होननानै बुंदों बिथांनि फोरमायनाय बायदिबा। मानो लांखो मिथिया। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा, जिथुनाखि जाय हिन्जावसा 13 बोसोर बैसोनि, नोंथांमोना गोबां ससियेल मिडियायाव नुखाबाय आरो गोबां मिन्थिखाबाय। दिनै बिथाङा सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाखौहाय लानानै अबावबा थांदों, गोमादों, साननै जाबाय होननानै जों गोबां मिन्थिनो मोन्दोंमोन। बेखौनो आङो दायो आपडेट लाना फैफिनदों। मानो होनबा बिथांमोनखौहाय मोनफिनबाय आरो बिथांमोना माब्रै जानाय मा जानाय बेखौहाय जोंहा जिथुनाखि आसाम गियान होननाय सासे ब्रादार इउटुब चेनेलनि थ्रुयै मिथिनो मोन्दों। दा बिथाङा बुंदों, खोन्थादों, बेवहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निस्सय मिथिगोन आरो निस्सय बुजिगोन आरोखि। भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायोब्ला जोंहा आसाम गियान ब्रादारा मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। बिनि उनावहाय आङो नोंथांमोनजों दसे सम सावराय। गोमादों बे उत्तरा बसुमतारिया सानदोनि बसुमतारिखौहाय खानाय बोजानो होननानै लांदों जादों। थ' खानाय बोजाहैनि होननानै, खानाय बोजाहैनि माने खानाय बोजानायाव फैसा गरसेबो नाङा, फ्रि खालामनानै होखायो बेफोरबायदि होननानै बे उन्दैखौ लिंलांदों जाहैदों आरोखि। आंनि मिथिनायाव, आंनो फोरमायहरनाय बायदिब्ला दै, माने खानाय बोजानो होननानै बेखौ थगायनानै लिंलांदों। बिसोरखौ सानदोनि बसुमतारिखौ आरोना, मानोना बेखौ माने थगायनानै लेंलांनानै क'क्राझाराव लानानै फैयो। खानाय बोजानो होबाय नालाय, बिसोरथ' देरफुनाय गोरलै नालाय, बयबो मानसिफ्रानोथ' दा जेनेबा खानाय बोजाखायोना, बेयावनो जानो हागौ उन्दै बैसो सानस्लाबनो हायिखाय बेबो थारमाने थांफाबाय। अके, थांनानै मा खालामबायनो, थांनानै बेखौ दाना क'क्राझाराव मोनसे रुमाव, माने गावनि लोगो दंना, बेहाथ' थाग्रा रुम दं जाहैबाय, माने बे लोगोनि रुमाव बेखौ दोननानै गावहा गायब जाबाय। मानसिया दाना गोमाबाय। सोरो? उत्तरा बसुमतारी दाना गायब जाबाय मानसियानो। ओमफ्राय गायब जाबाय दाना, ओमफ्राय गायब जानानै बे होननाय बायदिबा उत्तरा बसुमतारीया जाय गाव जायखौ केस होदोंमोन, बै केस होग्रा सानै बेक्तियानो बेखौ लानानै थांदों होननानै बुंदों आरो। उन्दैखौ दोनबाय, सानदिनिखौ न'आवनो माने रुमाव दोनबाय थाबाय, ओमफ्राय गावहा गोमाबाय जे, गोमानानै गावखौ लानानै थांबाय। मोनथिनो मोननाय बायदिबाथ' बेंगलाव लांदों मादों होननाय खोनादों। बे आरोना, क'क्राझारनिफ्राय डाइरेक्ट बेखौ बेंगलाव थांबाय बियो। बे आरो, मानोना अनिल आरो सुबर्न बिसोरो लांदों होननानै बुंदों बिथांनि फोरमायनाय बायदिबा। मानो लांखो मिथिया ना। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ आसाम गियान ब्रादारनि भिडिअखौ नुखाबायबो जानांगौ, गोबाङा नुवाखैबो जानांगौ नङा होमबा। दिनैनि दिनावहाय बिथांमोनखौहाय जिथुनाखि अनिलमोनखौ केस होनाय, अनिल, दैदेन आरो सुबर्न आरो बेजों लोगोसे दिलीप ना, बिथांमोनखौहाय केस होनाय बै सिख्लाखौहाय खोनानाय बायदिब्ला, दा बिथाङा बुंनाय बायदिब्लाथ' अनिलजों सुबर्नजों वेस्ट बेंगलाव लानानै थांदोंमोन होननानै बेफोरबायदि माने डाउट जादों आरोखि। माने क्लियारलि दासिमबो माने मोजाङै मिथियाखै। आंनि साननायाव बा नोंथांमोननि साननायाव मा, गोसोआव मा सानदों, नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। आंनि साननायावथ' ओरैबायदि, जिथुनाखि अनिलमोना हय नंगौबो जानांगौ, अनिलजों सुबर्नजों बिथांमोना सावरायनो बै सिख्लाखौ लेंहरदोंबो जानांगौ, बा सिख्लाखौ लानानैबो थांदों जानांगौ नङा होमबा। जिथुनाखि गावसोरखौहाय पक्स' केसाव होबायबा दा दिनैहाय बिनि थाखायनो बिथांमोना कि लेंहरनानै माबा मोनसे रायलायनो बा डिसकासन खालामनो, बेफोरबायदिनो हेनटेन बेफोरबायदि सावरायनो लेंहरदोंबा लानाबो थांदोंबो जानांगौ आरोखि। दा हिन्जावसाया 13 बोसोर बैसोनि नङा होमबा, बेबो माने गोबाङा गोबां नाना रोखोम बुंनायखौ जों नुखाबाय। दा बेबो डेन्जार ना, डेन्जार होननानै सानजाथाव आरोखि। दिनैनि दिनाव बैसोरो बोरै कन्टेक्ट खालामफिननानै बोरैथो लेंहरलायनानै थांखो नङा होमबा। बिसोरो मा खालामनो सानदों, बा माब्रै फोसाबनो बा माब्रै सलुसनखौ फोजोबनो, बेफोरबायदिबो सानदों जानांगौ। बेखायनो बिसोरखौ लेंहरनानै, बै हिन्जावसाखौ लेंहरनानै लानानैबो थांदों जानांगौ आरोखि। दा मा जागोन फैबाय थानाय समाव मिन्थिगोन। आरो बै हिन्जावसाखौ गामिनि रायजो राजा बा न'खरनि बिमा बिफा, बिदा बिनानावमोना, बिथांमोना मोजाङै सेबनानै, मोजाङै माबानानै बैसोरखौ हमनोबो हागौ आरोखि ना। आंनि बायदिब्ला, आंनि साननाय बायदिब्ला, माने बैसोरखौ हमनोबो हानाय बेफोरबायदिबो माने मोनसे लामा दं आरोखि।
दा बिथांमोना आंनि साननायब्ला बा बै आसाम गियान ब्रादार बुंनाय बायदिबा बिथांमोना वेस्ट बेंगलाव खारनानै दङ ना, वेस्ट बेंगलाव आसाम दिनैहाय जोङो माने बाट नंगौना नङा बा बै हिन्जावसाया आरो थगायदोंलाय कि माबा मोनसे बेलेग खामानि दङ बा माबा मोनसे ओरैनो मा होनो बेफोरबायदि माबानानै जिथुनाखि दायो बेफोरबायदिनो भाइराल नालाय दा बेफोरबायदिखौ लानानै बा आरोबाव माने थगायनोबो सानबावदों खोमा बे नंगौना नङा दिनैहाय रायजो राजाया मोजां सेबोब्ला मोजाङै माबायोब्ला मिन्थिगोन आरोखि दा फैबाय थानाय समाव मिन्थिसिगोन जाथाया मामार नङा होमबा दा आसाम गियान ब्रादार बुंनाय बायदिब्लाथ' अनिलजों सुबार्नजों लानानै थांदों होननानै जों मिन्थिनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर आरो आं बेजों लोगोसे जोंनि यं गोबां इउटुबारफोर दिनैनि दिनाव आं बिथांमोनखौ खावलायनो बा बिथांमोनखौ बुंनो सानो दा बिथांमोनहा गोबां माबा मोनसे जाब्लानो बा माबा मोनसे मोनब्लानो सोरनिबा माबा मोनसे भाइराल मोनबानो बै हिन्जावसाफोरनि फटक होनाय बा हिन्जावसाफोरनि बायदिसिना बिदिनो होनाय नङा होमबा बेफोरखौ ब्लार खालामालासिनो भिडिअ बानायनानै फटकनो मानो बेफोरबायदिखौ होयो आरोखि दा बेफोरबो मोनसे बोरैबा जायोब्ला ना फासायजागोन बेखायनो आङो नोंथांमोनखौहाय बुंनो सानो गुरै खावलायनो सानो नोंथांमोना माबा मोनसे अबावबाफोर मोनोब्ला मोखांफोरखौ ब्लार खालामनानै हो दानि जुगाव भिडिअ बानायग्रायाबो गोबां दायनिगिरि जायो लोगोफोर बेखायनो नोंथांमोनाबो हायोब्ला थाम्बनेलफ्राव होनाय फटकफोरखौ ब्लार खालामना हो आरो बेजों लोगोसे भिडिअ मोनदोंब्ला भिडिअफोरखौहाय ब्लार खालामना हो आरो नङाबा नोंथाङाबो सानसे मोजां हाखराव जाब्रगोन आरोखि माने हाखराव गोग्लैगोन नोङोबो मालाबा फासिनोबो हागौ बिनि थाखायनो माबा मोनसे जायोब्ला माबा मोनसे मोनोब्ला बबावबा माबा मोनसे माथारब्लाबो फेसफोरखौहाय ब्लार खालाम आरोखि स' लोगोफोर नोंथांमोना बै हिन्जावसा गथ'खौ मा सानो बा बे हिन्जावसाया थगायदोंना बे हिन्जावसाया रियेल बुंदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थालाय आंनि बायदिब्लाथ' कि अनिलमोनखौ लांदों होननानै थगायनानै बेलेगावसो बेलेग खामानिसो मावदोंदां बेफोरबायदि गोसोआव सानो आरोखि बाट बेफोरखौ दा जों बुंनो हाया नङा होमबा स' लोगोफोर आङो बे भिडिअखौहाय बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो मोजां मोनदोंबा भिडिअखौ शेयार खालामना होदो आरो बेजों लोगोसे आङो भिडिअखौहाय मा खालामो इउटुबाव नोंथाङा दायो फेसबुकाव नायदोंब्ला आङो इउटुबाव भिडिअखौहाय सिगां आपल'ड खालामो बिनि उनावसो आङो फेसबुकाव आपल'ड खालामो आरो बेनि थाखायनो नोंथाङा आंनि आन्थनि नार्जारि इउटुब चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना ला अब्लासो नोंथाङा आंनि भिडिअफोरखौ सिगांसिन इउटुबाव नुगोन आरो नोंथाङा फेसबुकाव नायदोंब्ला स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय